बुहुमाव बर' हारिखौ 100 बोसोरब्लाबो रावबो सोमावनो हानाय नङा बा हिलायनो हानाय नङा होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों रबीन्द्र भवना। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्राय गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मिथिनानै लानो हागोन। दा दिनैनि सानाव बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैनो हागौ। एनआइ केसाव जेलाव जोबनानै दोनजानाय एनडिबि सोद्रोमा एन बेरेमाया दिनै जामिन मोननो हागौ। एन बेरेमाया दिनै जोबथेसालिनिफ्राय उदां मोननो हागौ। बिनिखायनो नोंथांमोना बयबो इसोरनाव आर'ज खालाम जेन एन बेरेमा बिथाङा दिनै जामिन मोननानै जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै न'फारसे फैफिननो हानांगौनि थाखाय बयबो इसोरनाव आर'ज खालामबानो जाबाय। नोंथांमोना नेनानै थादो। मोनाबिलिनि 5 रिंगासोआव बिनि खौरांखौ आं नोंथांमोननो फिन आरो लानानै फैफिनगोन। स' रायजोफोर नोंथांमोना नायनानै लालाय रबीन्द्र भवन आरो बारग' मन्त्रि प्रमिला रानी बिथांमोननि माखासे सुंद'यै बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ। নিজৰ কলা সংস্কৃতি নিজৰ নিয়ম নীতি লৈ জাতি হিচাপে বাছি থাকিব পৰা এটাই জাতি থাকিব, সেইটো হ'ল বড়ো জাতি। কাৰণ আপোনালোকে ইমান বেছি শৃংখলাবদ্ধ, নিজৰ জাতিৰ সংস্কৃতিৰ কাৰণে আপোনালোক ইমান বেছি সচেতন, বেলেগ কোনো জাতিত সেইটো আচলতে আজিৰ তাৰিখত দেখিবলৈ পোৱা নাযায়। আজিৰ তাৰিখত এইটো দেখিবলৈ পোৱা নাযায়। আজিৰ তাৰিখত বিভিন্ন জাতিয়ে বেলেগ বেলেগ ধৰণৰ সংস্কৃতি গ্ৰহণ কৰি সেই জাতিৰ লগত মিলি গুচি গৈছে, কিন্তু বড়ো জাতি কিন্তু এতিয়াও সেইটো পৰ্যায়লৈ যোৱা নাই। এইটো যোৱা নাই। মই কেইবাটাও কথা কৈছিলো যে আমি ৰাতিপুৱা 8টা বজাত মাতো, মানুহ আহি হাজিৰ হৈ যায় আপোনালোকৰ মানুহ 7টা বজাত। আমি নিজে আচৰিত হৈ যাওঁ যে নিজৰ সংস্কৃতিৰ প্ৰতি, নিজৰ জাতিৰ নিয়ম নীতিৰ প্ৰতি আপোনালোক কিমান বেছি কঠোৰ হ'ব পাৰে, আৰু সেই কঠোৰতাটোহে আচলতে জাতিটোক জীয়াই ৰাখিব পাৰিব। পৃথিৱীত মই ভাবো যে অনাগত 100 বছৰলৈকে বড়ো জাতিক কোনেও হিলাব নোৱাৰিব, কোনেও হিলাব নোৱাৰিব। তো মই বাথৈ দেৱতাক মই প্ৰণাম জনাইছো, সকলোকে কুশলে ৰাখক, আৰু আপোনালোককো মোৰ প্ৰণাম জনাইছো। আপোনালোকেও আশীৰ্বাদ কৰক, আমি যাতে সকলোৱে সুখে শান্তিৰে এই পৃথিৱীখনক আমাৰ বাবে যিটো সময় দি গৈছে এই সময়খিনি যাতে আমি অতিবাহিত কৰিব পাৰোঁ। এষাৰ কথা আছে যে গিভ টু দ্য ৱৰ্ল্ড দ্য বেষ্ট ইউ হেভ এণ্ড দি বেষ্ট উইল কাম বেক টু ইউ। তোমাৰ শ্ৰেষ্ঠখিনি পৃথিৱীক দিয়া, পৃথিৱীও আপোনাক শ্ৰেষ্ঠখিনি উভতাই দিব। সকলোকে নমস্কাৰ জনাই মই চবকে কিবা এটা ক'লো, যদি ভুল হৈছে ক্ষমা কৰিব। आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि। खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलोगोरा खालामहोयो। दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा। बे नङा जे आङो एमएलए मन्त्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों, बे नङा। आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों। नोंथाङा जिथु नैबे क'क्राझार समस्तिनिफ्राय गोबाव समनिफ्राय एमएलए मिनिस्टार जाबोखांबाय, दा नैबे खेबनि बिसायख'थियाव नोंथाङा बिपिएफ दलनिफ्राय बिजाथि महरै गसंगोन गसङाखौ आं दा कनफार्म बुंनो हाया, खिन्थु माने रायजोफ्रा लुबैफिनदों। जोंनि इउथ ग्रुप बिथांमोनहाबो लुबैदों। आंनाव थाङै थाङै बुंहैदों गेलेफिननांगौ थानो नाङा होननानै बुङो आरो। दा बेवहाय आंहाबो बोलो मोनफालाय लाङो आरोखि। मोनबा आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि। खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलोगोरा खालामहोयो, माने एखेबारे साउन्ड खालामहोयो आरोखि। दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा। खारन रायजो राजानो खामानि मावनायनि आरोबाव मोनसे स्कप मोनगोन। बे नङा जे
आङो MLA मन्थ्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों बे नङा आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों जे मावनांगौ बेखौ आं मावबोदों आंनि मथे आं मावबोदों आरोखि रायजो राजाजों माने थानानै आं मावबोदों आरोखि रायजो राजानि डिमान्ड बायदियै जुदि हाइकमान्डआ टिकेट होयोबा नोंथाङा निस्सय गेलेगोन ना बेथ' नंगौ बेथ' गेलेखागोन आं गेलेखागोन गेलेनायावनो दं खिन्थु हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामो जे होनाय होयिया आरो हाइकमान्डनि सायावबो आंहा फोथायनाय दं हाइकमान्डआ टिकेटखौथ' होखागोनानो खिन्थु माने आं बुंनानै दुगि खालामनानै लानायाथ' बे थिग नङा दा नैबे उननि बाथ्राया हाइकमान्डनि